हेल' लोगोफोर खुलुमबाय आं मोनसे भिडिअ लानानै फैदों दायोहाय गोबां ससियेल मिडियायावहाय भाइरेल जागासिनो नोंथांमोना मिन्थिखाबाय रसमानि भिडिअ भाइरेल जागासिनो आरोना दाखालि साननैसो सिगाङावहाय नोंथांमोनाथ' मिन्थिखादों जे रसमायाहाय न'खौ गारनानैहाय खारदोंमोन आरोना निजिनि फिसाय आरो फिसाजोखौहाय गारनानै दस्रा हौवाजोंहाय थांदोंमोन बेनि थाखायनो दिनै सिगाङावबो जाखांबाय गोबां सावरायनाय ओमफ्राय दायोबाव आरो गोदान भाइरेल जाबावदों आरोना गोबां सावरायलायनाय मोननै न'खरजोंहाय गिबियावनो भिडिअखौ नायनानै लाग्रोदो मानि थाखाय मानि जाहोनाव बिनानावा खारदोंमोन आरो मानि थाखाय बिदि जाया आरो मा जाखो नोंथांमोना भिडिअखौ नाय नोंथांमोना नुनो मोनबाय भिडिअआवहाय मा सावरायलायदों रसमा बिनानावा मा बुंखो ओमफ्राय आरो रायजोफोरा मा बुंखो आरोना सिगांबो रसमा बिनानावाहाय क्लारिफिकेसन होदोंमोन ओमफ्राय माबायदिया सैथो सोरनिया सैथो मिन्थिलायलाङा आरोना ओमफ्राय दिनै आरो दायोहाय आरो गोदान ससियेल मिडियायावहाय भाइरेल जाबावबाय ओमफ्राय आं नोंथांमोनजोंहाय बेखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लाबोबाय आरो नोंथांमोनाहाय भिडिअआव नुनो मोनबाय जानांगौ माबायदि मा होनखो सोर मा होनखो आरो रसमा बिनानावा मा होनखो आरोना दुखु मोनदों आङो भिडिअखौहाय नुनानैहाय आरोना माने आं जे सानाखैमोन जे रसमा बिनानावाहाय बिदि जागोन होननानै आरोना जे बियो बिदि खारगोन होननानै आं माने सानाखैमोन आरोना रसमा बिनानावाहाय जे सासे इउटुबार बियो मोजां कन्टेन्ट लाबोयो आरो कमेडि होयोमोन नालाय जोंबो नायोमोन मोजां मोनोमोन आरो गोबाङानो मोजां मोनो अनसायोमोन आरोना बिदि जागोनखौ आं जेब्लाबो सानाखैमोन जानो हागौ सोरबाफोरबो सानाखै